दा खारन बे जोबोद गुसु गोजां बोथोरनि समावहाय जों गोजांनायनिफ्राय एसेबाबो रैखा मोननो थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ लादों नालाय दा बेवहाय जोङो जोंनि खस्थ' खालामनानै जि थाइसे थाइनै फैसा मोननाय दा बेखौनो जोङो जायफोरनि न'खरा माने दुखिया अबस्था माने गोरिब अबस्था ओमफ्राय थाखा फैसा माने बिराद प्रब्लेम आरो गोजां बोथोरनि समावहाय जि जोम बायनानै माने बायनो हाया दा बेफोरबायदि मानसिनि थाखाय जोङो जोंनि माने जोंनि खामायनाय जि गरसे गरनै थाखा बेखौनो जोङो गासै 10 जनसो लोगो नांनानै जोङो फैसा खांलायलायनानै जोङो बेबायदिनो गोरिब न'खरफोरखौ नागिरनानै सोरबा हौवा गैजायै सोरबा जोबोद गाज्रि अबस्थानि माने जि जोम गोजां बोथोराव माने गुदुं जि बायनानै जोमनो हाया बेफोरबायदि मानसिनो जोङो जोंनि फिसा फिसा बुस्थुफोरखौ जोङो कम्बल गांफा गांफा बायनानै गोदो गासै जोङो 50थासो माने टारगेट लादोंमोन नालाय जोङो 50 जन मानसिनो जोङो होबाय आरो दा आयंखौबो आङो नुखाबाय थानाय हिसाबै आयंनोबो मोनसे सायख'नानै होदों आरो दा नैबेनो आरो जोंनि जि एसे खस्थ' खालामनानै मोननाय बेजों जोङो रावनिबो पार्टिनि जानानै फैयाखै आरो थारमाने जोंनि खस्थ' खालामनानै मोननाय जि गरसे गरनै फैसा बेखौनो माने जोंनि बेफोरबायदि गोजां बोथोरनि समाव बेफोरखौ बायनानै जोमनो हायाखै बेफोरबायदि मानसिनो जोङो माने बेफोरबायदि गांफा गांफा जोंनि अनसुंथाइ होदों आरो फिसाबाबो दा बेखौ आयंआ नाजावनो हासिगोन आरो नैबे कम्बल गांसेखौ दे औ दे आरो आलदा जायगायाव जों थांबावगोन दा जोङो टंलाथिंबो जों होखांबाय आरो गुबुन जायगायाव जों होबावगोन दा बे हिसाबै जोङो होयै होयै जोङो टारगेट खालायदोंमोन 50 माने मिशन 50 मोन जोङो मिशन 100आव लागै जोङो थांनो नाजागासिनो जोंनि मेसेजआ बेल' जोङो बयबो मानसिजों मानसि जोङो माने मदद खालायलायनांगो मानसिनि धोरोमानो देरसिन धोरोम दा गोजां बोथोराव माखासे ओरैबायदि सुबुं थायो जायफोरा माने कम्बल गांसेबो बायनो हाया दा बिथांमोनखौ जेनेबा जायफोरा एसे हायो जायफोरा एसे जेनेबा थाखा फैसा दङ देहा मोजां दङ नङा होमबा जोमथावथारै होआखै दै जोमथावथारैबो होआखै मोजांखौनो होदो नैबे गांसेयावनो 270 ओमफ्राय जों बुरजा लानायखाय थारला थुरला बुंखायो आङो 250आव लादो बेखौ होदो आरो ना दा जोंनिफ्राय जों खांनानै जों होनायसो दे आबै दे जों रावबो खुनु माने माबा गैया दे दे गांसे लाग्रोदो दे नों फै फै दे फिसाजोबो मोनबाय आंहा नों मोनसे होदो दे रटेट खालामजायो सारा मानसिफोरजों ना नोंलाय माखौ नांगौ नोंबो नै बाहाय माने नायलाय हमफाय आं होनि आं होनसै बरिया दानिया जों खामानि जोबखांनानै टाउनाव दसे फैबाय दसे फैनानै जोङो साहा लोंनानै लाबाय गुसु नालाय बोथोराबो दा गुसुनिफ्राय जों एसे रैखा मोननो थाखाय गुदुं साहा लोंबाय आरो दा बेबायदिनो जोंनि खामानिया दा जोबखांनानै फैबाय जोङो बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होबानो जाबाय बाय बाय